खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे गोथार फुंबिलिनि खौरां फोसावनायाव बयखौबो टाइम्स अफ बड'लेण्डनि जानानै बरायहरनाय थाबाय। नोंथांमोना जोंनि बे टाइम्स अफ बड'लेण्डआव माबाफोर खौरां फोसावनो सानदोंब्ला स्क्रिनाव होनाय नाम्बाराव फोरमायहरनो हागोन। स' रायजो राजाफोर आरो आंनि आंगो लोगो नोंथांमोन, दिनैनि बयनिख्रुइ गिबिसिन खौराङाव दङ ULB सन्देहजों पुलिसनि गुलियाव जिउ खोमानांनाय जोंसार मुसाहारिनि न्याय नागिरनानै ओनसोल नाङैनो सोमावसारदों। थांनाय साननैसो सिगां जोनोम मोननाय ULB हान्जानि सोद्रोमा होनना भुटान सिमा उल्टापानि ओनसोलनि सुनलुं हाग्रामायाव पुलिसनि गुलियाव जिउ खोमानो गोनां जानाय एबा जिउ बावनो गोनां जानाय जोंसार मुसाहारिनि बिजिरनाय नागिरनानै बिथांनि जोनोम गामि सालगुरियाव मैया ओनसोल नाङैनो सोद्रोमाफोरा सोमावसारदों। ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय माखासे गोजौसिन फरायसालिफोरनि फरायसाफोरा बाहागो लाना बे हान्जायाव मैखोम दोहौ सोमजिहोदों। आसाम सोरखार हाय हाय, आसाम पुलिस हाय हाय, न' जास्टिस न' रेस्ट होनना स्ल'गानजों ओनसोल नाङैनो गोमसारहोदों। मख'नो गोनांदि ULBआ रोखा फोरमायथिदों जे जोंसार मुसाहारि आरो जन कुमार ब्रह्ममोना ULBनि सोद्रोमा नङा होनना रोखा फोरमायथिदों। बिथांमोना बे गावथारजानाय सानै सुबुंनि दायनिगिरिया बिटिआर सोरखारखौनो होनना दाय होदों। ULBनि दैदेनगिरिया बर' हारिखौ खौसे जा, नङाब्ला जों बयबो नासयजाबाय थागोन आरो जों बर' हारिया खौसे जायाब्ला माब्लाबाबो बड'लेण्ड हादरसाखौ मोननाय नङा होनना बुंदों। आरो रोखा बुंबावदों जे बर'नि दैदेनगिरिफ्रा गावसिनि मासिखौ लाना थाबानो जाया, बर' हारिनि थाखाय साननोबो खावलायहरदों ULBनि दैदेनगिरिया। बे जाथायखौ लानानैनो मैया 30 नं सानजा क'क्राझारनि MLA लरेन्स इस्लारिया जोंसार मुसाहारिनि न'खराव खौरां लानो थाखाय दावबायहैदों। गसाइगावआव BPLनि माइरं राननायखौ प्लास्टिकनि माइरं होनना रायजो राजाफ्रा सन्देह खालामना अजद दैखांदों। साननैसो सिगां गोबां खौरां बिजोंनि गेजेरजों BPLनि माइरं राननायखौ प्लास्टिकनि माइरं होननानै गोबां रायजो राजाफोरा फोरमायनायखौ नुनो मोन्दोंमोन। बेबायदिनो मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारिनि बुरासारा गामियाव रायजो राजाफ्रा BPLनि माइरंखौ गुबुन रोखोमनि नुनायाव प्लास्टिकनि माइरं रानदों होनना TCLCनि चेयारमेन बिथांनियाव थांनानै माजेस नार्जारिनि सायाव अजद दैखांनायखौ मिथिनो मोन्दों। TCLCनि चेयारमेना बे जाथायखौ खोनानानै जाथायनि सायाव खाथियाव थानाय सायखाथा पुलिस थानायाव खौरां हरो आरो पुलिसआ जाथायसालियाव नुजाथिना डिलारजों लोगोसे माइरंखौबो दिखांना लांफायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे जाथायनि सायाव माइरंआ प्लास्टिकनि नंमारगौना नंमारा बेखौ नायबिजिरनो थाखाय TCLCनि चेयारमेन निरद नार्जारिया बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ खावलायहरदों। 10 थाखोनि फोरोंथाय लानाया दिनैनिफ्राय जागायसिगोन। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा थांनाय बृहस्पतिबाराव सोलोंथाइ फसंथानफोरनि थाखाय SOPनि नटिस दिहुनना होखाबायमोन, जेराव मख'ना होनाय जाखादोंमोन दि थाखो 10 नि फोरोंथाय लानाया दिनै मंगलबार थामहिनबा 20 सेप्तेम्बरनिफ्राय जागायसिगोन होनना। अफिसियेलि नटिफिकेशनाव फोरमायना होदों जे दिनैनिफ्राय थाखो 10 नि फोरोंथाय लानाया जागायबाय थासिगोन होनना। बिनिखायनो गासैबो थाखो 10 नि फरायसा फरायसुलिफोरखौ जोंनि टाइम्स अफ बड'लेण्डनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय विश खालामहरनाय जायोदि नोंथांमोननि जिउआव मोजाङै सोलोंथाय लाना जाफुंसार जानो हाथों। रनज पेगुआ मिडियानि सिगाङाव फोरमायदों जे बिथांमोना थाखो 10 नि फोरोंथाय लानायखौ मंगलबारनिफ्राय जागायफिननाय जासिगोन होनना थिरांथा लादोंमोन। बे बारनिफ्राय आरोबाव अनलाइन क्लास जाला। 30 नि बांसिन फरायसा फरायसुलिफ्रा मोनसे खथायाव जिरायनो गनायथि गैया होनना बुंदों आरो बिथाङा फरायसा फरायसुलिफोरखौ दिनै समबारनिफ्राय थाखोआव हाजिर जानो खावलायदों आरो लोगोसे गोसो होना फरायनो खावलायहरदों। बिथाङा बुंबावदों जे गासै फरायसा फरायसुलि आरो फोरोंगिरिफोरखौ COVID-19 नि प्रट'कल्सखौ फल' खालामनो थिनदों आरो थाखो खथायाव सेनिटाइजेसन खालामबाय थानांगोन होनना फोरमायो आरो बुंबावोदि साननैसोनि उनावनो गुबुन थाखोफोरनि फोरोंथाय लानायाबो जागायसिगोन होनना फोरमायो। दिनै फुंनि 6 रिंगानिफ्राय बेलासिनि 6 रिंगासिम बिटिआरखौ आसाम पुलिसआ नंखायै दाय खालामना बुथारनायनि थाखाय दुलाराय बर' सुबुङा 12 घन्टा बन्द जागोन होनना मोनसे लाइजामखौ ससियेल मिडियायाव भाइरेल जानायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बे आर'ज बिलाइया नंखायसो होनना मिथिनो मोन्दों, मानोना बिटिआरआव बन्द जागोन होनना जेबो आफादनिफ्राय अफिसियेलि बुंनाय गैया आरो दुलाराय बर' सुबुं होननाय जेबो आफाद दिनैसिम गायसननाय गैया होननानै मिथिनो मोन्दों। बेनिखायनो जों टाइम्स अफ बड'लेण्डनिफ्राय बे आर'ज बिलाइया नंखाय होनना नोंथांमोननिसिम फोरमायो। शिबसागराव मबाइल गेम गेलेनो थाखायनो गावनि बिमानि एकाउन्टनिफ्राय 3 लोगोजों गोरोबना 19 लाख रां खावदों। मबाइल गेमखौ लाना मोनसे गिलुबालु जाथाय। शिबसागराव सासे देरफुनाय सेंग्रा मबाइल गेम गेलेनो थाखायनो गावनि बिमानिफ्राय 3 लोगोजों लोगो जाना गावनि बिमानि एकाउन्टनिफ्राय 19 लाख रां खावो। मोनथिनो मोननाय बायदिब्ला आइजोनि मुङा रमि सुटिया दत्तमोन। जितु दत्तनि हिन्जाव रमि सुटिया दत्तनि एकाउन्ट 062101503805 आ गावनि असे फिसालायानो 3 लोगोफोरजों लोगोसे गोरोबना बे खामानिखौ मावदोंमोन।
सदर पुलिस थानायाव बे जाथायनि केसा रिपर्ट खालामजाबाय। साब्रै दायनिगिरिफोरखौ नं 114/21 गुदि केसनि भारतारि पेनेल क'ड एक्टनि IPIC नि सेक्सन 420/406 नि आन्डाराव अजद दैखांनाय जादों। सासे दायनिगिरिखौ सिनायथि मोनबाय। बिथाङा निपुराज गगैमोन आरो बियो 20 बोसोर बैसोनि। बिथाङा शिबसागर जिल्लानि सिङाव थानाय मेटकार रंगसालियानि होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौरां फोसावनाया एसेनोसै। गोजोन्थों।